काजलगाव सेन्ट्रेल बेंकआव दंफैयो लोगोफोरनो एसे खामानि दङ जोंनि बिअनि बिनि थाखायनो जों नैबे सेन्ट्रेल बेंकआवहाय फैनांगौ गोनां जादों। दिनै जाबावनाय नंलासो खामानियानो नै गाबोनसो जासिगोन होननानै बुंबाय। बे दाउ बेदरखौ मेवाजों जागोन लोगोफोर। गोदान ओंख्रै बे बोसोरनि मेवाखौ बयबो मोजां मोनो जानो दाउजोंहाय। मेगन नांखादोंमोन नै बाथु गावनाया। दायो जायै लोङै बङाइगाव थांनांगोन लोगोफोर। बङाइगावआवहाय जों नै काजलगावआवबो हाबनांगौ। बङाइनिफ्राय ओरै काजलगावजों गिदिंनानै थांनोसै लोगोफोर। रद' जाखानायसै गिदिर गिदिर गोदानानै। जि मोजां गोदान बेखौ जाया जोंनिया नै बेखौ जाया लेथ्रासो मोनो। माथुआनो जि मोजां नै। मेवाखौ नै जि मोजां हानानै लाग्रोखाबाय। बेखौ दाउजों आरामसे संनोसै। फिसा फिसा बिदि हानांगौ जोंनिया नै गिदिर गिदिर हाला जानो सुखुआनो गोबा गोबा। गावबा गाव स्टाइल ना संनायफ्राबो। बांद्राय थाव होना संनाय मस्ला मस्लि होनायखौ जानो हाया लोगोफोर। सिम्पोल बिदिसो संनानै जायो जोंना नै। उदैयाव प्रब्लेम जायोना बिनि थाखायनो बांद्राय मस्ला होआ। जि मोजां संनायसै आराम भाजा। दाउ जोख्लिखौ नै मेवाजों जासिगोन एबार। फार्स्ट टाइम मेवा ओंख्रै मोनजाबाय लोगोफोर बे बोसोरनि। मेवाया जि मोजां एवखाबाय बेखौ दाउजों आराम एवगोन संगोन। दासिमाव सोर सोर मेवा ओंख्रि मोनजाथ'वाखै बे बोसोराव? जों हयलेनो मोनजाबायानो। 40 थाखाखामोन मोनसेयावनो। दामाबो गोसाथार। 20 थाखा। माथो हायो सानदों।
बुरैनि दा फिसाइ गैयिनि राजाखायनो बङाइगाव होलांनायसो दाना राथि रुथि जानायखायनो आयु मोखां गोजा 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 जाथारदोंबा बे लिरना दोनदेरनायखौबो राजोंबाय बाल बियो हलसेलाव हाबबाय नै दख'ना बासिबाय लोगोफोर नायदो नै मा मा लाखो जोङो दिनै बे साद्रिफोरखौनो बासिबाय लानोहाय नै बे गुफुरफ्राथ' दाम गोसाथार हलसेलावनो बिसोरो लकेल माइदि नै गोमो गोजायाव आगर गुबै बिराद मोजां नुखादों लोगोफोर सोरनोबा नांगौला लांफैनो हागोन बेबो गोमो गोजायाव बिदन नै गिदिर गोलाव बे दख'नाया नायखांखाबाय बे गलाब माइदिजों माइदि मेचिननि दख'नाखौथ' नै फाननोनो अर्डार गैला नालाय गैया नै दख'नाफ्रानो गासिन बिसोरो नुनायखिनिया मासराइस आरो खादि मासराइस बिदिनो बेलेग बेलेग खुन्दुंनि आरो बै सारि टाइपनि लिमोनग्राया गैला मासराइस माइदि बिसोरो गोजौआव बिल्डिंआवसो लादों नै लोगोफोरजों गोजौआव दङ बे सिङाव लेलाय लेलाय थानांलायबाय नै गरम गरम जि खस्थ' गिहिरथार मानसि बुरजा दङ